sona aku gaरनानै tiba barenबो केवलाङैनो नारखायो जोथोनै लाखिनांगौ मिरर्स जाजोब्बाय माथो Nali block I like done hello everyone मोनाबिलिनि गासैनिसिमबो गल गल गले गले फुर मा खबर मोजां माबोरै ब्लार जाजोबखोब्रा फाइभ
कमेन्टखौनो जेबो नुला बोरै जाखो माबोरै बानायबावनांगौ जाखो कमेन्टआव अयथासार दंसै हेलौ गुड मर्निं गुड इभिनिं अस्सलामुआलैकुम सालाम आलैकुम ब्लार जादोंलै आंना लोगोफोर कमेन्टखौनो नुवा नै टु लाइक डान दिपालि बसुमतारी थेंक इउ अनजुलि बिटिवाइ हाय अनजुलि डि एस एन ओइस ब्लग हेलौ कमेन्ट अनजुलि बिटिवाइ दिपालि मा खबर दिपालि मा खबरनो हाय अनजुलि अस्सलाम मालिकुम ना मा जाखो मालिक अस्सलाम मालिक अनजुलि बिटिवाइ हा मा ओंख्रि संखो अनजुलि I am fine अनजुलि fine अके कमेन्ट दिपालि ब्र' डिउटि गैया नामा जोबथा हास्थायनाय हेलौ दोस्तों आलु मुला लाब्रा फान्थाव बाथोन बरिया गोथाव ओंखाम गुदुंजों यामि अनजुलि बिटिवाइ आइदि हरलाय फंबाय वान फिफ्टि थ्रि अनजुलि बिटिवाइ दा हरनानै दोनगोन आं 153 जानानै दं माथो
अनजुलि बिटि दा हरगोन आं एल बि दोनबा। औ नानि अन जागोन अके जागोन अके। दे खुलुमना फैदो दे दे। अबाव थांखो सोरनियावसो थांबाय नामा? This message is all your revenge message. जारों फुंनि समा बहा थांनो साइकेलजों